दुखुनि बाथ्रा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'नि साखाथियावनो थानाय सेसापानि कादंगा दक्षिण पलासगुरि गामिनि टीना बर'आ बेरामजों नाख्रेबजानानै दं। गोबाव समनिफ्रायनो आखाइ आथिं मोदोम बुनाय आरो मोदोमनिफ्राय दै गनाय बेरामाव गोग्लैनानै दं टीना बर'आ। जाय समाव आसाम आरो बिटिसिआव बेरामिनि नखरफोरनो बेरामिखौ फाहामथाय होनायनि थाखाय गोबां रां हेफाजाब होबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। नाथाय बे समाव बाक्सानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय सेसापानि कादंगा दक्षिण पलासगुरि गामिनि बाबुल बर'नि नैथि फिसाजो टीना बर'आ गोबाव समनिफ्रायनो आखाइ आथिं मोदोम बुनाय आरो मोदोमनिफ्राय दै गबाय थानाय बेरामाव गोग्लैनानै थानाया दिनैसिम 8 दान बारलांबाय। नाथाय दुखुनि बाथ्रा दिनैसिम सरकारा जेबो हेफाजाब होआखै। बेरामाव गोग्लैजेननाय समाव थोजासे फाहामथायनि बेबस्था लादोंमोनब्लाबो नाथाय बेरामखौ सोखानो हायाखिसै। फिसाजोनि बेरामखौ नायै नायै रांखावरिनि आंखालजों मोगा-मोगि जाबोनांबाय बाबुल बर'आ। फिसाजोनि बेरामखौ नायनो थाखाय गायग्रा हा-हु निलाम बन्दक दोननांबाय। नाथाय नैबे समाव रांखावरिनि आंखालाव गोग्लैनानै टीना बर'खौ फाहामथायनि राहा खालामनो हायैलाय न'आवनो ओरैनो दोननो गोनां जाबाय बाबुल बर'आ। रायजो राजा गोसो अनफावरि सुबुं एबा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि केशव महन्त, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी, 26 नं दारांगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारी बिथांमोननियाव दुखुथिया नखरनिफ्राय हेफाजाब बिदों। सोरबाफोर हायोब्ला गाहायाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव हरनो हागोन। बाबुल बर', एकाउन्ट नाम्बार 3,857,4,0,111। IFSC कड SBIN 00,9147। मबाइल नाम्बार 8472,00,8611। फैमिली तो खगैसी डांगर माने एकदम मोटामुटी 8 माह मान हल आरो बेमार होवातो दा मैं गुवाहाटी GMC तो निलू इयाते पैसार कारणे अलप प्रब्लेम हल बेफाले पार्केटो निलू आरो बेलेग बेलेगत লৈ গৈছো মানুহবিলাক খবৰ গুৱাহাটী লৈ গেলু তা ভালে পাওয়া নাই ভালো হা নাই এটা যদি আমার নতুন সরকারে বা অসম সরকারে যদি অলপ মৰম কৰি ফেলাই মোক চাই অলপ মই ভাল পালো হয় তা কি কৰিম বেমাৰটো হাত ভৰি ফিকা হাতকেইটা একদম তাৰমানে ভৰি হাত এগুলা কটাই ফিকা আৰু তাৰমানে ডক্টৰে তো কৈছি যে লিভাৰ ডাউন হৈছে তাতে পানী জমা হৈছে বুলি কলাক পানীও ওলালো তে একো প্ৰমাণে পোৱা নাই তো যদি ৰাইজে বা চৰকাৰে যদি মোক অলপ যদি চাই ঘৰতো মাটি বাৰী কটাই বন্ধ গেল মোৰ একোই নাই তাৰ মতে খালি ঘৰে আছে যদি মৰম কৰি চাই যদি ৰাইজে বা চৰকাৰে যদি চাই মোক অলপ মৰম কৰে তেতিয়া মই ভাল পালো হয় এটোই আৰু মোৰ অনুৰোধ এটা